Hello everyone, welcome to my YouTube channel. आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायग्रोनानै लानाय जाबाय। गोबावनि उनाव दिनै आंनि सुंद' भिडिअ'खौ लाना फैलायबाय। बे सुंद' भिडिअ'आव मा खिन्थानो हायो आं नोंसोरनो खिन्थालांबाय थानोसै। भिडिअ'खौ गासिबो नायजोबबासो मिथिगोन आं दिनै मा नोंथांमोननो खिन्थानो थांगासिनो दङ। बिदिब्ला नायलांदो, लेट्स गो। नैबेखौ मा बिबार बुङो लोगोफोर? नायलाय नै, अखा हानानै बिराद मोजां जाबाय। नैबेबो बिराद गिदिर देरबाय। न'आ खिन्थु ओरैजाय बायला जिला गोजायैनो। बेयाव माइ दोनो, बेहाय बेबायदि अबस्थानि आरो दुखिया अबस्था नालाय। नैबेयावबो बे बाख्रि खाथियावनो दङ। बिराद मोजां मोनो आं बे बिबारखौ नायनो। फुङाव सिखारग्रोमोना बे बिबारखौ ग्रोब नुखायो आरो आं। गोसोखौ मोजां मोनो बेबायदि बिबार नुब्ला। न'आ बोरायबाय नै, बोसोरनै जाबाय कमप्लिट। खिरखिखौ होनो हायाखै दासिमबो। नैबेखौ मा फिथाइ बुङो नायदो नै, बिराद गोखै बियो। फिसानिफ्राय हानिफ्रायनो थायो नै, बिराद फिथाइ थायदों। रावबो जाग्रा गैया, ओरैनो थायनानै सिरिलांबाय थायो गाहायाव। थाइसे सिरिनानै दं। बिथिंबो दं फिसा फांसे। 150 बायनानै गायदोंमोन आं बेखौ, देरबाय। ओरैजाय रङा डिसकालार जाबाय। नैबे खोलाहा सान्दुङा डाइरेक्ट नाङोना, ओंखायनो डिसकालार जायो। ओमफ्राय नैबे न' उनथिंजाय खोलाहा आं बेयाव फायखाना बानायगोन आरो। सिमाया बे नारेंखल दंफां नुहुरनाया, बेयाव फायखाना बानायगोन। दैखरा आथिं थाबाय। बेबायदि टारगेट लादों। फैसाफ्रा जायोबा गोबां न' लुनांगौ दंबावो। बे गंसे दंबावो, बे साहाथिंबो दं गंसे लुनांगौ। दा आरो नै गलिखौथ' नुखाबाय। बेबायदि अबस्था आरो फुरा खिथाजोब्बाय आं दिनै नोंथांमोननो। बेबायदि अबस्था दं आरो। बेयाव मोसौ गलिया बेनो। फायखानायानो बिदि बानायना लानो हायो। खम खरसायावनो जायो आरो बेबायदि। नैबे खिग्राया बे प्लेट बानायनानै लाबोनाय। सिम्पोल, बे 5 बोसोर खिजाबाय बियो। देग्लाय बानायनांसिगोन गोदान। ओमफ्राय बागानखौथ' नुबाय थाखायो नोंसोरो, आंनि बागानखौनो। गोदान थायजोबनाय जायगा बिराद गोजौ जौबाय। थांनाय बोसोरावसो खानो मोनजेननाय बेखौ। नैबे मोसौ गलि, मोसौ गुबुना लांनाय, भारा लांनाय दंमोन, बेखौ होफैबाय। ओंखायनो फानहरसिगोन, दाम मिलायाखै। दाम मिलायबा फानहरगोन आरो। दामानो गैया दा मोसौआ। 80,000ल' होदों। 1,10,000नि मोसौखौ 80,000ल' बायग्रायानो गैबावा, ओरैबायदि जाबाय। दिगदारसो जाबाय। हिमन्त बिश्व शर्माया मोसौ साप्लाइखौ बन्द' खालामना होबायना। बन्द' जानानै दा दामानो गैया। जेरैखि जाया जिखुनु खामानियावनो पाब्लिकफ्रा खस्थ' मोनो आरो। माबायदि नुखो आंनि भिडिअ'खौ कमेन्ट खालामना होदो। पजिसना आंना न'आ बेबायदिनो जाबजुबसो। थेंक इउसै बयनिसिमबो भिडिअ'खौ नायनायनि थाखाय। साबायखर जासिहरबाय। गोजोन्थों।